Hello friends, bयखौबो खुलुमबाय आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव लोगोफोर जों दायो हाग्रायाव फैदों आरो हाग्रायाव फैनायनि खारना मा आं खोन्थागासिनो दं नोंसोरनो दस्रा साननाङा दे लोगोफोर जोङो दंफां दानफायनो फैयाखै रुवा लादों नै थारमाने एन्जर मामु जावनो फैदों आरो जों बोसोरावहाय बिदिनो खेनसे खेननै जावफैयो आरो जों हाग्रायावहाय हाग्रानि एन्जरखौ रुवा लानायनि खारना बेनो लोगोफोर थारमाने बहाबा दंफां रोदानो मुरा मुरि बायदिसिना लोगो मोनला बायो नालाय बेखौ एसे दानख'ला बायनो लायो आरो रुवाखौ आं डाइरेक्ट हाग्रायावसो खालामफैबाय आरो भिडिअखौ न'निफ्राय ओंखारनायखौ खालामाखिसै लोगोफ्रा बुरजायैनो दं गासै 11 जन दं जोङो माखासेफ्रा नागिरहैग्रोबाय एन्जरखौ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरो दे र' आं खोन्थानि लामाखौ जायगाफोरखौ माबायदि लामाया बेनो हाग्रायाबो बांद्राय गोजान जाखाया जोंनि गामिनिफ्राय खाथिल' माबा 2 किल'मिटारसो जागोन खोमा ओमफ्राय बेनिफ्रायनो हाग्रा मोनो मैदेराबो बिराद फैखायो आरो आयु गालांबाय बिगुर आंखौ बबेसो मोनहैखोरा आसोलफ्रा थोद खर'ना गोनां होनना खनसे Hi guys. Welcome to my YouTube channel. लोगोफोर एन्जरा मोनजेनबाय बावदों भिडिअ खालामनोनो नैयाव मोनबाय मानि जाबाय नै बेजों भिडिअफोरजों बांद्राय सोमोन्दो गैयैखायनो बावलायलाङो खालामनो बे गिदिरसिनथ' एन्जरा ना बबे आं खालामबालाय मा मोननांगौ नाय बे गिदिरसिन लान्जा हमलाय मिथिंगा लान्जा हमलाय लान्जानाय नै बेनो Hoi, बिगुरा जाबायना एबार नागिरफिनसैलाय बांद्राय गोथौ थाङाखैलै बियो ओइ रुवाया एबार नागिरबावनोसैलाय दोंसे नुबावलायबाय एन्जरा जालायबाय बिगुर र' जावलाबाय जावला जेनबाय हनै मये मोनजोबबाय गुदुङा खादा गयो मुले र' आयौ हं आराम बिदि संदों नै मासे मोननोसैलाय थेना गब्लंबाय बेसे गोजान थांबावदों बेबा जालुनि माल मा खिसु खान्थालबावदोंदांलै होनबाय दानखे दुनखे बोरै फैखोलै आं साइकोलजि फरायनायब्रा सोरबासो बुंबायना आं फन लोगो आं दहायनो आन्दाज मोनखानाय फाग्ला गोर मोनखाबाय गोर जौबोलै आं जावजानो लुबैयो आंथ' आसायानो गैखालामोन ओंखायनो जावखायाखै आङो दंफां मुरा मोनदों हमनानै बख'हरदोंब्रा खर'आव मोजां खोनादों नोंखौलाय आं बख'नि मोजां खोनादों हमनो रोङा आयौ हाथायाव नै हमदोलै जिगुर आयो खर' नालाय गोजौनिफ्राय खेबलाय एन्जर नागिरग्राफ्रा हनै बारनोसै एन्जरा खेबोथ' ड्रन शट मोनबायबो नै एन्जराबो मोजांखा गोगोमखा देखायलाय आं बुंनांदों गासिमोन आं मोनबाय बिदि खामानि गैया गासिबो फैफानायल' आइदोलै जिगुर सिखाया आंखौबो दानदों गोगोम जाखाय आधा केजि जाखायो रा मासेयानो बुन्दिसो इयो बुन्दि जालांबाय खस्थ' जावबाय आं आयु गोगोम गोथौ थांबाय सिथोबै दोंसेया बाहा मोनखांबाय साब बारायगासिनो दं खदाला फिफांसो गुसुं गोजा खामानि गैया एसे बारायबाव ओरैजाय खदाला जाया ओरै बारायनांला ओरैसो बारायनांगौ फाग्ला बोरखोना माखो गोसथोना गोनांफोरबाथाय सिंगल नोगोर नासयोलै सिथोब
मा बोरमाफोर बहा मानखोनो थाजोबखो बोरमायासो गोजौ गोजौ दा मोनहां आया एन्जरा मोननोसै दा जुगार खुगा गाज्रि होनो जै हो थैखौ गांनानै सुवाबा हाबनानै दङसो होखायो जोंना एडिबाय एडिबाय प्रिफार गेलेनो गेलेलाथाय अनबाय बियो गेले आइस एन्जरा एफा फिसा बेनो गोगोम गोथौ थांबाय बिगुरा ओमफ्राय खमसेखौनो एसे मोजां रायलायब्रा जाल खोथा दं बाहाय गोगोम गोथौ थांबाय बेनो आयु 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 बिलाय बेनो लागायदों बिगुरा बरनबाय जुगाफ्रा लाजोबखादो जन्ति बाय लाबला बांलाय बांसिन नों माला आं गावो दावो जायाखै आं लायाथ' खदालखौ मा लाया सिजोबो सोरबा नोंसोरसो लाबोदोंमोन नोङो मा खर' नोङो बोरो माबाया जिखिदा आङो जाबाय दा सोनोसै बिमानि खर'आ बिमानाव थायाबा सोरनाव थानांगौ जाखोलै मये मये स' गाइस जों दायो फैफिनबाय न'आवहाय एन्जरखौ जावखांनानै नायदो गाइस मानसिया बेसेबां बुरजा लाइन वाव फुरा इन्टारेस्ट आरोना एन्जरखौ 7था मोनबोबाय जों 7थाजों 2.5 केजिसो जागोन खोमा आरोना गाइस स' बिदिबा नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय बाय